लोगोफोर ओंखाम जानोसैला सानजौफुनि लोगोफोर जानाय थानायल'सै ना माथो खामानि दंबाय लोगोफोर लाफा दोलोसो ओमफ्राय आलु फिसा फिसाजों टमेट'जों दाङाजों सुरसुरि बानायदों बेसर बेगर होनानै ओमफ्राय बानलु बाथोन लोगोफोर बेनोसै जोंना सानजौफुनि ओंख्रिया लाफा दोलोखौ बिराद जाबायहाय देग्लाय आयु थिगखागोनसो बानलु बाथोन दिनै जेबो गैया लोगोफोर मिरामिससो बेनोबा माथो हास्लाबलाया ग्लब ग्लबसो थांखायो Bye bye, lover.